खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननाया आरो गेजेराव माखासेल' घन्टा दंसै आरो माखासे घन्टानि उनावनो आसाम विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननाय हाबाफारिया जागायसिगोन आरो राजखान्थिनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बे समाव गाव गाव राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरनि सायाव गोबां सावरायलायनाया सोलिगासिनो दं थिग बेबायदिनो बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि बिथाङा भट साननाय सिगां माखासे मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों थारैनो बे समाव रायजोआव गोबां एग्जिट पोल दिहुनदों एबा एग्जिट पोल ओंखारदों बे एग्जिट पोलनि सायाव बयबो मिथिगौ जे तामुलपुर विधानसभा बियाबाव प्रमोद बर' थामहिनबा इउ पिपिएलनि बिजाथि एबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' बिथांखौ देरहानायनि एग्जिट पोल होदों नाथाय बे समाव बे एग्जिट पोल बायदि एबा बे एग्जिट पोल ओंखारनायखौ गनायाखै रिहन दैमारि बिथाङा लोगोसे उदालगुरि विधानसभा बियाबावबो रिहन दैमारिया गावखौ देरहागोनखौ मिजिंथिदों आरो देरहाथारगोननि बाथ्रा बुंदों रिहन दैमारि बिथाङा जेराव बे समाव उदालगुरि विधानसभा बियाबाव गोख्रों इउ पिपिएलनि बिजाथि दिपेन बर' बिथाङा बिजाथि महरै बेयाव बिसायख'थि गेलेदों आरो बे समाव गोबां सावरायजानाय देरसिन बाथ्रायानो जाहैबाय बिटिसि ओनसोलाव उदालगुरि विधानसभा बियाबाव थारैनो सोर बिजाथिया देरहागोन इउ पिपिएलनि बिजाथि दिपेन बर' ना बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारि बिथाङा बेखौ लानानै गोबां सावरायजागासिनो दं एबा गोबां बे समाव राजखान्थिनि फोथाराव सावरायजानाया नुगासिनो दं नाथाय बे समाव रिहन दैमारि बिथाङा फोरमायदों दि तामुलपुर विधानसभा बियाबावबो एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारिया खम भटआवब्लाबो देरहागोना रोखा होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों लोगोसे उदालगुरि विधानसभा बियाबावबो रिहन दैमारिया गावखौ देरहागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बे समाव फिन फोरमायबावोदि आसाम विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननाया आरो गेजेराव माखासेल' घन्टा दंसै बेनि सिगां उदालगुरि विधानसभा बियाब आरो तामुलपुर विधानसभा बियाबखौ एनडिएनि बिजाथिफ्रानो देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों लोगोसे मोन 15 विधानसभा बियाबावबो बिटिसिनि गासै मोन 15 विधानसभा बियाबावबो एनडिएनि बिजाथिफ्रानो 100% देरहागोन बाथ्राखौ बुंथिदों रिहन दैमारि बिथाङा আমি চাৰিওফালৰ পৰা খবৰ লৈছোঁ ৰিজাল্টটো ভাল হ'ব লাগে আৰু মই ওদালগুৰি সমষ্টিৰ পৰা জয়ী হ'ম বুলি মই আশা কৰিছোঁ নাই যোৱাকালিও আমাৰ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ এটা সভা হৈছিলে বিপিএফ দলৰ তাতো আমি বহুতখিনি পৰ্যালোচনা কৰিছোঁ আমাৰ বিভিন্ন ব্লক কমিটি জিলা কমিটিৰ পৰা আমি ৰিপৰ্ট লৈছোঁ গতিকে আমাৰ বিটিচিত 15টা বিধানসভা সিট আছে এই 15টা বিধানসভা সমষ্টিত আমি 15 জনকেই আমি উলিয়াই লৈ যাব পাৰিম বুলি আমি আশা কৰিছোঁ প্ৰায়বোৰ সংবাদ মাধ্যমত কিন্তু তামুলপুৰত প্ৰমোদ বড়ো জিকিব বুলি এক্সিট পোল ওলাই আছে সত্য হ'ব নেকি তুমুল প্ৰতিদ্বন্দ্বিতা হ'ব বুলি আমিও খবৰ পাইছোঁ কিন্তু খুব কম ভোটত হ'লেও যোৱাকালি যিটো আমাৰ পৰ্যালোচনা সেই পৰ্যালোচনাতে কম ভোটত হ'লেও আমাৰ জয়ী হ'ব বুলি আমি আশা কৰিছোঁ